आनसलिक माने इउनिट एबसुखौ गाग्लोबदों जोंनि सेंग्राफोरखौ बुदों। नोंथांमोना सिगाङाव होनाय दिपेन बर' सारा मा बाथ्रा बुंदों बिनि इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजिखादों बा बुजियाखैबो जानांगौ। नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ इम्परटेन्ट सानना लानानै जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन दिनै दिपेन बर' एबसुआ बाइक रेलियाव मा बाथ्रा बुंदों आरो एबसुखौ बुनायनि बा बुयैनि गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा। लोगोसे हारि समाज जौगानायनि माखासे मोजां गियान होदों बा बाथ्रा बुंदों। दा बेनि गेजेराव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानो जिथुनाखि एबसुखौ बुनायनि बाथ्रा बुंदों नङा होमबा दाख्लै बावै चिरां डिस्ट्रिक्टआव जादों नङा होमबा बेयाव माने एबसुफोरखौ बुहैलायनाय बा माखासे सेंग्राफ्रा जौ लोंनानै एबसु अफिसाव थांनानै एटेक खालामहैनाय नैबे बाथ्रानि सायाव आं बुंनो सानदों। दिनै एबसुफोरनि खुगानिफ्राय जोङो गोबां बाथ्रा खोनानो मोन्दों बा मिथि मोन्दों। एबसुफ्रा बुंदों माने बुदों आखायाव आरो दाख्लैनि भिडिअखौबो नाय नोंसोरो आखायाव लावथि गन दंना गैयामोन बा लहा लहि दंना गैयामोन बे बाथ्राखौबो एबसुफ्रा खुला खुलि बुंदों। नाथाय आं मोनसे बाथ्राखौ दुखु मोन्दों जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे ससियेल मिडिया जोबोद गिदिर बड'लेण्ड रादाब बिथांमोननि चेनेलखौ आं एसे दुखु मोन्दों। जाय आइजोआ बे बड'लेण्ड रादाबाव बुंथिनानै होदों एबा फरायथिनानै होदों बे बिथाङा ओरैबायदि बुंदों ना बले गावसोरसो बानायखो ना एबसुनिफ्रायनो बुंनो थिनहरखो बेखौ आं माने साननानै मोनाखै आरोखि। बिथांजोआ ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे एबसुफोरखौ बुहैनाय समाव गथ'फोरा बा बे लाइमोन सेंग्राफ्रा आखायाव हाथियार लादों गन लादों रड लानानै बुदों बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों। नाथाय एबसुफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय जेबो हाथियार गैयामोन आखायाव होननानै। जाय एबसु अफिसाव थरख' जालायदों बा नारा नाथा जादों बा बुलायनाय जादों बै जायगानि एबसुफ्रानो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला माने अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सुबुंफ्रानो फोरमायनाय मथे माने बिसोरनि आखायाव गनबो गैया रडबो गैया बे बाथ्राखौ फोरमायना होदों रोखायै। नाथाय बड'लेण्ड रादाबनि बिथांजोआ मा हिसाबै आखायाव गन रड लानानै बुग्लिदों मादों होननानै मारै बुंनो हाखो आं बेखौ बिराद मोनसे दुखु मोनदों। जायनि जाहोनाव दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव बेसेबांबा गिदिर जोंहा निउस पर्टेल होननानै बुङोबा बड'लेण्ड रादाब लोगोसे दंबावो बेफोरबायदिनो। नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि गिदिर रादाबफ्रानो जुदि नंखाय फेक एबा निउस फोसावोब्ला बोरै जानांगौ जाखो आं दुखु मोनदों आरोना। नोंथांमोना निश्चय आंनि बुंनायखौ नंखाय सानदोंबा हाबनानै नाहाय आं बिनि इन्ट्र'खौ होगौमोन नाथाय बिसोर इन्ट्र' होब्लाबो माने डाइरेक्ट कपिराइट स्ट्राइक बायदिसिना हरो। बे खारनाव आं दिनै बिथांमोननि बुंनायखौ माने क्लिप्सखौ होनो हालिया नोंथांमोननो सरि बियो आं बिनि थाखाय नोंथांमोननाव। दा जाय हक नोंथांमोना दिपेन बर' सारा गोबां माखासे बाथ्रा बुंदों बिनि सायाव गुवारै बेखेवनानै गोसो होनानै खोनासंबा निश्चय बुजि मोनगोन। लोगोसे दिपेन बर'आबो बुंदों जों रावखौबो बुंनो थाङाखैनो आं बे पइन्टआवबो फंनैसो बाथ्रा बुंनो जाहाथे रं जायो राइट जायो नोंथांमोना गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय। दानि एबसुफ्रा मानो रावखौबो बुंनो थाङाखै जाखो गोबां किसुमानखौ दाय गोनांखौबो बुबाय किसुमानखौ दाय गैयैखौबो बुबाय किसुमानखौ दिनैनि दिनाव आरो दिपेन बर' एबसुआ माखासे बाथ्रा बुंदों जाय सुबुङा गावसिनि सायाव माने बाथ्रा बुंसिनगोन एबा कन्ट्रभार्सि खालामगोन दान्थे बिदान्थे खालामगोन नैबेखौ लानानै बिथाङा मा बुंदों बे जोंनि थाखाय बोर होनायसो होनना बुंदों। नाथाय नैबे आंनि भिडिअनि गेजेरावनो नाय दिपेन बर' मोनहा बा एबसुनि माखासे बुजिनां मानसिफ्रा नोंथांमोननि सुबुंफ्रानो दिनै बा अर्थात हमनानै ला बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानिफ्रायनो गाज्रि कमेन्ट हरगोन गाज्रि सोंखारि हरगोन जोंखौ सासे इउटुबार जानानै जोङो बाथ्रा बुंनायखौ सोरनिबा बबेबा मोनसे पलिटिकेलनि गुन्दै जाग्रा खि जाग्रा होननानै गोबां बखि हरगोन। दा नोंथांमोना बुजिखागौ निश्चय आं बारा गोलावखौ बुंनो सानलिया नोंथांमोना दिपेन बर' सारा जोबजासिम मा बुंदों बेखौ नोंथांमोना बुजिनानै लादो। जावरिखांनाय मिशन क्वालिटिग्रेशन मुभमेन्ट बिनि मोनसे एवारनेस आरो लोगोसे जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि समाज फोसाबनाय समाज परिबर्तननि थाखाय समाजारि बेरेखा बा एन्टि ससियेल एलिमेन्ट्स गासै फेक्टरखौ जाहाथे गैया खालामनो हायो बेनि थांखिजों बे दुर्गा फुजानि समावबो जोंनि एबसुनि इउनिट आनसलिक डिस्ट्रिक्टनि आरो मिरुनि गासै मावथि बिबानगिरिफ्रा फुजा मेलायाव थांनांगौखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै हारिनि सार्थआव समाजनि सार्थआव आरो ओनसोलनि सार्थआव बे हाबाफारिखौ लादों। आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। जोंनि गोबां सिनियर दैदेनगिरिफोर फैदों गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर फैदों। बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि समाज आरो हारि जौगानायनि थाखाय जोङो हाबा मावबोदों। बड'फानि आदर्शजों जोङो जेब्लायबो समाजखौ जोङो गेरेमसा हारि दानायनि थाखाय खामानि मावदों। दा बे बेलायाव जोङो नुदों जे जोंनि ओनसोलाव ड्राग्सनि जि इम्पेक्ट जौ जुवानि जि इम्पेक्ट दा दुर्गा फुजा बिनि उनाव लक्षि फुजा राज मेला गोबां माखासे फुजा मेला फैगोन।
फुजाखौ बयबो खुंनांगोन बे जोंनि धोरोमारि मोनसे आस्था आरो बिसास गुबुन गुबुन माहारिनि बर' हारिनिबो आस्था आरो बिसास खिन्थु बे फुजा मेलानि नामाव बेयाव माने जौ जुवानि दुमदाखाल बेयाव नोङो ड्राग्स बेयाव नोङो मानसि लांखारनाय चाइल्ड मेरिज बायदिसिना बेयाव माखासे माने बे आयेननि कार्यकलाप समाज बेरेखा हाबाफारिफ्रा सोलियो आरो दाख्लैबावै नोंथांमोना बयबो नुबाय जे जोङो आपिलल'सो होदों जे माने जौ लोंनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोर स्कुल कलेजाव दङ बिसोरो जुदि लेखा गारोब्ला बिसोरो जुदि ड्रप आउट जायोब्ला आरो मोनाब्लियाव बबेयावबा नोङो जुदि माने बेदर लानानै जौ लानानै जुदि 50 जन 100 जन मानसिया जुदि साइड लानानै जुदि गावनि जिउ धंस खालामनायनि खामानिखौ जुदि आरम्भ खालायोबा बेजों हारिया लस जागोन बर' हारिनि सासे लाइमोननि जिउ खहा जानाय लाइमोननि जिउआ आसखान्दा जानाय माने हारिनि खहा दा बे बाथ्राखौ जों आपिल होनायावनो बिथांमोना बर' बाजार इउनिट आनसलिक माने इउनिट एबसुखौ गाग्लोबदों जोंनि सेंग्राफोरखौ बुदों जों दुखु मोनाखै जों गाज्रि मोनाखै खिन्थु बे जोंनि फार्म वार्निं जे कुनु कारनाव एबसु अफिसखौ हामला खालामनाय एबसु अफिसाव फैनानै बुफैनाय माने निसानि तान्दबाव जोंखौ हामला खालामनायखौ जाहाथे एनादार टाइमनि थाखाय रावबो एनकारेज खालामा रावबो साहस खालाया आरो बिनि जि परिनाम बेयो भयंकर जागोन कारन एबसुआ रावखौबो बुनो थाङाखै एबसुआ रावखौबो माने हमथानो थाङाखै एबसुआ आपिल होदों जे समाज आरो हारिनि सार्थआव जौ जुवा ड्राग्स उन्दै बैसोआव हाबा जानाय हिउमेन ट्राफिकिं बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेखौ लानानै गोलाव सम जोङो 50 बोसोर हाबा मावबाय मावलांगोन जि बाधा बिघ्नि फैया माने जि चेलेन्जेस फैया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा सौसिलांगोन जाय दैदेनगिरि फैया मानो आनसलिक इउनिट डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलाव बिसोरो एबसुनि संबिजितनि आधाराव खामानि मावगोन आरो एबसुनि फिरफिलाखौ गोजौआव दैखांनानै खामानि मावगोन बेयाव जुदि सोरबा सौग्रावोबा मोनसे आफादजों रावबो इन्डिभिजुवेला मालाबाबो देरहाया आरो आफादा गावनि नीति आदर्शनि सायाव खामानि मावो सोरबा इन्डिभिजुवेला गावनि नीति आदर्शखौ बावगारनानै हारि बेरेखा बा समाज बेरेखा खामानियाव बे लिप्त जायोबा जोंनि नीति आदर्शजों बे कनफ्लिक्ट जागोन आरो बे कनफ्लिक्ट जायोब्ला हारिया बिथांमोननि थाखाय लस जानो हागौ दा बेखायनो बेनि गेजेराव मोनसे सोंथि जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा समाज बेरेखा जायखिजाया बिथिंनि खामानिनि थाखाय सांग्रांथिया ओरै हाबाफारि लाबोदों दा बे बेलायाव जों नुनो मोन्दों माखासे डिसेन्टआवनो बाइक सालायथिंनाय बा माखासे ड्राग्सजों लोब्बा थानाय माखासे नुनो मोनबाय थादों बे बेलायावहाय बेबायदि न'खरखौ मा बुंगोन जोंनिफ्राय बे आपिला दंबाय थायो जोङो बयखौबो खावलायदों जों बयखौबो एलार्टबो खालामदों जे मबाइल बाहायनाय बाइक सालायनाय स्कुटि सालायनाय दा फुजा मेलानि टाइमाव नाय बा निउ इयार फैगोन बिनि उनाव माने डिसेम्बर जानुवारि फैगोन पिकनिक बा टुरिस्ट माने हटस्पटफ्राव थांगोन बेयाव एक्सिडेन्ट जानानै थैनाय बेयाव आनरुलि बाइक माने राइडिं गोबां माखासे थासारिफोरा दिनै सोलिगासिनो दङ दा मोजां परियालनि न'खरफोरनि गथ' गथायफ्राबो दिनै ड्राग्सआव माने दिनै इम्पेक्ट जानानै रिहेबिलिट सेन्टाराव बिथांमोना थाहैनांदों ड्राग्स एडिक्सन जानानै बिथांमोननि जिउआ माने आसखान्दा जादों बाइक आरो स्कुटि बा मबाइल माने जि सिस्टेम गैयै इउज खालामनायनि थाखायबो आसखान्दा जादों दा बेखायनो जोङो परियालखौ खावलायदों कनसियास जायफोर न'खर बिथांमोनखौ खावलायदों आरो जायफोर जोंनि सहज सरल आइ आफा दङ बिथांमोनखौ खावलायदों जे गावबा गावनि गथ' गथायनि सायाव जोङो एसे कन्ट्रल गावबा गाव गथ' गथायनि सायाव एसे अनुशासन गथ' गथायनि सायाव मोनसे बेबस्था जोङो लानांगोन जाहाथे बिनि जिउखौ जोङो रैखा खालामनो हायो आरो सिदा लामायाव लाबोफिननो हायो दा बेखायनो नैबे बाइक रेलिखौ जों लादों बे एवारनेसनि गेजेरजों मेक्सिमाम लेभेलसिम जोङो रायजो राजाखौ बुजायनो हांख्रायनो खावलायनो नाजागोन आरो बेखौ लानानै गोबाङा माने रिएक्सनबो होगोन गोबाङा माने नेगेटिभबो बुंगोन नेगेटिभ बुंग्राबो गोबां दङ आरो जायफोरा नेगेटिभ बुङो जों बेखौ आशीर्बाद होननानै साननानै लायो कारन गोबाङा बुंगोन जे बाइक सालायना रेलि खालामनानै एवारनेस खालामनानै बेजों मा लाब जागोन बेसेबां सांग्रां जागोन आरो एबसुआ बेखौ खालामनायखायसो दिनै बर' हारिनि समाज बेबस्थाया नैबे लेभेलाव कन्ट्रल जाफैदों आरो जिखिनि दङ जों बेखौ साक्सेसफुलि हागोन होननानै जोंहा बिसास दङ गोजोन्थों बर' बाजाराव जानाय जाथाय माखासे बुंनानै एसे खोनानो मोन्दों बेनि सायाव नोंथांमोना मा मिथियो ना जायखिजाया इसिङाव थानानै बायजोआव थानानै जायफोरा थुलुंगा होयो जायफोरा माने बेखौ माने मा होनना बुङो थुलुंगा होनायनि गेजेरजों बेबायदि माने गाज्रि खामानिफोरखौ मावनायनि थाखाय जायफोरा इन्स्टिगेसन होयो बेबायदि सुबुङा जेब्लाबो बेबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां कारन एबसु अफिसा जातीय आफादनि मोनसे अफिस बे एबसु अफिसा
सोरनिबा बिबानगिरिनिल' अफिस नङा बे बर' हारिनि मोनसे पबित्र जातीय अनुस्थान आरो बेबायदि अफिसखौ गाग्लोबनाया माब्लाबा नोंनि गथ' गथायाबो बे अफिसाव फैनानै हाबा मावफैगोन बे अफिसनि गेजेरजोंनो हारि दानायनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो कन्टिनिउसलि सोलिगोन दा बेखायनो बेफोरबायदिया माने गावनि माने सर्ट माखासे साइटेड सिन्था टेम्परारि मोनसे माने गावनि सान्थौजों जुदि एबसु अफिसखौ गाग्लोबनानै बियो जुदि टेस्ट लानो सानोबा बियो बिथांनि जिउनि देरसिन भुल आरो बे भुलनि थाखाय बिनि जिउआव बियो गोबां माने सौग्रावनो गोनां जानो हायो आं बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंबाय।